नै फुंनि फुंनि साइकेल सालायदों आङो दसे एसे देहाखौ बोरैबा गिलिर गिलिर मोनबाय थानायखाय फुङावनो साइकेल सालायबाय आरोना। जोंनि नै बायलाला लामायाव साइकेल सालायदों आं दसे, माने एसे साइकेल सालायबा मोजां मोनो नालाय। आङो ओइ सकआव थांनानै फैदोंमोन आरोना। बेनिफ्राय दसे थानानै डिउटियाव थांलायनोसै। आङो साइकेल सालायदो आरोना लोगोफोर, साइकेल सालायबा एसे मोजां मोनोना देहाखौ, बेखायनो साइकेल सालायदो आरोना। ক'ত যাবি হা? मुरगि बाजाराव दे। नै बाजाराव मालाय दिनै जोंना सालबारि बाजार आरोना लोगोफोर। ओमफ्रायनो दाउ फाननो लांदोनो जोंहानि न' खाथिनि माबा सासे मानसिया दाउ फाननो लांदो आरोना। आयु, लामायानो बिराद लेथ्राथार जोंना। नै लोगोफोर, दै जालायनाय एकदमबारे मा होनो आरोना, लामाया फुरा लेथ्राखा। ओमफ्राय माइ गायजोब्बाय लोगोफोर। नै जोंनिखिजा फुरा नै फोथार माखायाव दैलांनि माइखौ सेस गायजोबलायबाय आरोना। नोंसोरनिखि माबायदिहाय लोगोफोर? नै जोंना गायजोब्बाय सेस।